खुलुमबाय लोगोफोर आङो दाखालि बर' एक्सट्रा आंनि बे जेनेखि सेकेन्ड चेनेलावहाय आङो बिहारनि मोनसे भिडिअ होदोंमोन 19 जन बर' हिन्जावसाफ्रा बिहाराव पास जानानै दंहैयो होननाय ओमफ्राय दा बिनि मोनसे आंनाव कल रेकर्डिं फैबाय आरो बिहारनिफ्राय आङो सासे ब्रादार रायलायहरबाय दा आं बेखौसो रिकुवेस्ट खालामगोन सिगांनो आं नोंसिनि टन खिथाजोबगोन जायफोरनो कमेन्ट हरदोंमोन बिथांमोना रेडि जाखादो मानसिफोरखौ माब्रैबा पिकआप खालामनो हायो आरो फिन आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जुदि सोरबाफोर फंबायमोनहा आरो बिनानावमोनहा एबा बिब' सोमोन्दो जानाय बिथांमोना जुदि बिहाराव दिनैसिमबो दंहैयोब्ला नोंथांमोनाबो एबा नोंसोरबो एसे हेल्प खालामदो मानोना बिहारनिफ्राय आंनाव दिनै फन फैदों सासे फंबाया दुखु गोनां बाथ्रा रायलायहरदों बिराद दुखु गोनां बाथ्रा आं दाखालिसो नोंसोरनो होनना बुंदों सिगाङाव आं मोनसे भिडिअ होदोंमोन चिराङावबो घटना जाखाबाय बिदिनो हौवाफोरनि घटना बिसोरबो दा आं एसे काहानिखौ खिथागोन दसे भिडिअआ जेब्लानाखि इउटिउबाव थाङो लोगो लोगोनो दिनै गावजों गाव कन्टेक्टआव थालायनानै बिथांमोना दिनै बाथ्राफोरखौ शेयार खालामलायबाय आरो आंनो बिथांमोना फन हरबाय रेकर्डिंखौ बियो बादा होदों दा हाथ'आ दा होननानै मानोना खामानि दङ आरोना सानथामसो खामानि दङ बे सानथामसोनि उनाव बा सानथामनि गेजेराव आं नोंथांमोननो कल रेकर्डिंखौ होगोन ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै स्पष्ट खोनासंनानै ला बुजिनानै ला आरो फिन आरो रावबो बिहाराव होननाय लोगो लोगो रावबो थाङा बिहाराव होननाय लोगो लोगो जों रावबो थाङा आं बेखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायदों आंनि बर' हारिनि फंबायानो जाथों बा बिनानावमोनानो जाथों हाबा जानायानो जाथों बा हाबा जायानो जाथों नोंसोरो बिहार होनबाथाय जिबनाव थां बिहाराव खामानि मावनो दा थां मानोना बिहारावनो दिनै जौगायनो खामानि सोलिगासिनो दङ बिहाराव गुबुननि जिउखौ लानानै गेलेगासिनो दङ गुबुननि जिउजों बिथांमोना कोटी माने धोन सम्पति आरजिगासिनो दङ मानोना बिथांमोना जै नों बे जायगायाव बोरैबा सहैफ्लांबायना नोंथ' न'निफ्राय ओंखारनो हाखाला बोरैबा जुदि नों बिनिफ्राय फैफिननो नागिरोब्ला मा होनो 10,000 फैसा होलां 10,000 फैसा होलांदो थांदो बे आरोना 10,000 फैसा होलांदो थांदो बेबायदि बाथ्राखौ बुङो जाहैबाय आरो उफाय गैया दा नोंनि आखायाव 10,000 फैसाबो गैया जे खामानिखौ नोंखौ मावहोयो बेवहाय नोंनो मालाबा 500खौबो खुथा बिबासो होयोनो होथायबावासो 200-300 खालामबाय माने टारगेटआ ओरैबो जाहैबाय मा खेबसे मोसागासेयाव 1000 होगोन होननानै बुङो जाहैबाय आरो 1000 होगोन नाथाय होआ बेखौबो होआ मोसाखांबाथाय होआ बे आरो अबस्थाया अब्ला नायदो नोंथांमोना बे जायगायाव थाहैगोन नामा आरो मोनसे गिदिर काहानिया बेनो जाबाय मा लोगोफोर बे जायगायाव मानोना बेलासि जाबाथाय बिदिनो 4टा सोबाथाय 4:30 सोबाथाय नुखागोन जाहैबाय आरो बे ओनसोलावहाय फुरा आसामनि मानसिफोर बर'ल' नङा आरो गुबुन हारिफोरबो दं होनना बुंदों आरो बर'फोर बांसिन बाहाय माने सोरखौबा 3 गाहाम बाइकआव थिखांनानै थांगोन माने आरो ओरैबायदि खालामो दा मालिकफ्रा बै जेन' सिख्लाफोरखौहाय मा खालामबाय जायोमोन दा बिहारि माखासे सेंग्राफोरजों लाइन मारि होबाय जादों आरोखि जेन' न'खौ गोसोखांनायनि आरो गोसो थोलाय होबाय बिहारि सेंग्राफोरजों बेबायदिनो आरो सोरबा फिसाय थैजानाय सोरबा फिसाय गारनानै खारखोमा लांनायाबो बिहाराव दंहैयो जाहैबाय आरो बेबायदि गोबां माखासे मानसिफोर दंहैयो गासिबो फासि हैजोबनायसो खिन्थु गासिबो फासि हैजोबनाय 2-3ल' दालाल जानानै खामानि मावदों आरोखि खिन्थु गासिबो फासि हैजोबनाय दा बिनिखायनो आं नोंसोरखौ बुंनो नागिरदों नोंसोरो बिहार होनबा जिबनावबो दाथां बबेबा बिस्कुट फेक्टरियाव मावनो लिंहरदों बबेबा फेक्टरियाव मावनो लिंहरदों जिबनावबो दाथां थांबाथाय नों आरो बिनो फैफिननांगौआ नोंनि जिउखौ रैखा खालामनांगौआ जारलासै मानोना नों बेनिफ्राय खारखोमा नागिरबाबो नोंखौ दम होयो नोंखौ गावथारनो बुनो बेफोरबायदि दम होयो जाहैबाय आरो इभेन बिहारावहाय बिसोर थानाय ओनसोलावहाय पुलिसाबो नोंखौ जेबो खालामा खालामा माने नोंखौ नोंनि बुंनायखौ जेबो बिसोर खोनासङा जाहैदों आरोखि बायहानि मानसि जाबाय नालाय गावसोर जायगानि जाबाय नालाय गावसोरनि जायगानि जे बुङो बेखौनो गनाय जाहैबाय आरोखि बिहार पुलिसाबो आसरित सापर्ट खालामानो ओंखायनो बेफोरबायदि मानसिखौ दा हमनांगौआ मा जाहैबाय नों आं बयनिबो आखायाव दं ओंखायनो आं बुंदों बिहाराव जुदि सोरबा दंहैबायोब्ला बर' मानसिफोर सेंग्राफोर हौवा मानसिफोर दङब्ला आं कन्टेक्ट नाम्बार होनोसै 8876989501 आव कल खालामनानै कन्टेक्ट लालायदो हयथ' आसामनिफ्राय मानसि थांनो हासिगौ 8876989501 बे नाम्बारा आंनि नोंसोर बाहाय कन्टेक्ट खालामनानै मोजां गाज्रि सोंहरनो हायो आरोना मानोना जों बर'फ्रा गावजों गाव जुदि कपारेसन होलायलायाबा एसे एनै जुदि दल संगठन बा जुदि कपारेसन होलायलायाबा थैजोबगोन गासिबो
जों बिसिनि दायावल' बुंबाय थागोन खिन्थु सोरबाया न'खराव खिथालाङाब्लानो थांखुमायोबो ना खामानि मावहैयो होननानै बेराफारसे ओरै फासिहैबाय ना न'खरनि मानसिजों फन रायलायनो मोनो ना मायो आरो फन रायलायोबाबो खाथियाव थाफाखायो जाहैबाय आरोखि ना मोजाङै दं होननानै बुं बे आरो मोजाङै दं होननानै बुङाबा दिगदार दङ नायदो होमबा नायदो बेसेबां गेलेदों मानसिनि जिउजों बिसिना नोङो मोसागासे जुदि 8,000 5,000 मोनोब्ला 5,000खौ नोंनो बै सिङाव लाजोबो जाहैबाय आरोखि नोंनो होआ फैसा खुथार बिबासो नोंनो मालाबा होगोन बेबायदि अबस्थानि स' बिनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाया बेसो जादों आं खुथार बुंबाय थादों नोंसोरो अननानै जेब्लायबो बेफोरबायदि बाथ्रा दा गोजावसै जा फासिबाय गोबां मानसि फासिबाय मिजिं थिदों बिथांमोनाबो माब्रैबा राहायै जेन फैफिननो हायो न'आव बेखौ आङो इसोरनाव कामना खालामदों खिन्थु जोंनि बर' मानसिफोर माखासे दालाल दंहैनो दालाल बिहारावहायनो दालाल दंहैयो आरो बै बारावबो माखासे हौवाफोर दालाल जे चिरांनि जों केस होनाय जादोंमोन जेबो खामानि जायाखै बेबो बिराद दुखुनांथाव आं बिराद दुखु मोनदों फंबाया लाजिनानै भिडिअखौ दानदो आदा होननानै बुंदों दा भिडिअखौ आङो दानाखसै आङो मेम्बारशिपआव जयेन्ट मेम्बारशिपआव होना दोनबाय जुदि सोरबा जयेन्ट जाबासो भिडिअखौ नुगोन आरो नङाबा नुनाय नंला खालि माबा थाबनायखौनो नुगोन क्लिक खालामबाबो नुनाय नङा आरो फंबाया खुथाबजार बुंनायखाय आङो भिडिअखौ बिदि खालामना दोननाय जाबाय दा बाथ्राया बेनो आरो सिरियास मेटार जोंनि मानसिफ्रा नर्माल लायो आरो बुजिया सोमजिया सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट लिरनानै हरो मारै लिरनो हायो आं आसरित मोनो आरोना नोंसोर मालाय मानो एसेबो बुजियाफालाय नोंसिनि जिउआव जाबा नोंसोर भुगिनांगोन ना नोंसोरबो मिन्थिगोन अब्ला मानो मानसिया बुहुलाव जाफ्लाङो मालाबा बेफोरखौ जों गावजों गाव जुदि माब्रैबा लाबोलायनो हायो बिनि जों राहा लामा जुदि खालामलायोबा बहुत इजि जायो ओंखायनो नायनि मा खालामनो हायो जायखिया साननैसोनि उनाव आं कल रेकर्डिंखौ आं डिटेल होगोन नोंथांमोना खोनासंबाय थाबानो जाबाय आरो बिहारनि घटनाखौ दै हुसियार आं खुलुमनानैबो बुंगोन बिहाराव आरो जिबनावबो दाथां दे रावबो दाथां आं खावलायबाय प्लिज थेंक इउ